खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे बिटिआरआवबो गोबां उन्दै बैसोआव हाबा लानाय फिसायफोरजों लोगोसे बिमा बिफा काजि फुजारिफोरनि सायावबो गोख्रों एक्सन लानाया रायजोनाङै सोलिगासिनो। दासिम गोबां फिसाय बिमा बिफाजों लोगोसे काजि फुजारि बिथांमोनखौ हमगासिनो पुलिसा। हमजानाय फिसायनि अनजिमाखौ रोखा बुंनो हाथ'वा, मानोना हमजानाय फिसायनि अनजिमाया मिनिटावनो बांगासिनो। मख'नो गोनांदि माखासे हमजानाय फिसायनि बिसिफोरा गावनि फिसायखौ हमनायनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साव होनायबो नुदों। साव होनायजों लोगोसे गिबि मन्थ्रिया हमजानाय फिसायनि बिसिफोरनो अरुणोदय, बेसेन नाङै रेशन आरो गथ'फोरनो सोलोंथाइ राहा होनो फोसावनायखौ जोंनो नाङा, जोंनो जोंनि फिसायखौ नांगौ, बेजोंसो गोजोन संसार जानो हागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव गाबै गाबै बुंथियो। रायखांनो गोनांदि दासिम 2000सो आयेन बेरेखा उन्दै बैसोआव हाबा लाग्राफोरखौ पुलिसा हमबाय। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमानि रिपु हाग्रायाव हादान सिफायना न' लुना थानायफोरनि न'खौ सरकारनि बिथोन बादियै होस्रांनायनि उनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय गरायबारि आरो दादगिरि हाग्रा ओनसोलाव हादान सिफायना न' लुना थानाय सुबुंफोरखौ ओंखारफिननो नटिसनि गेजेरजों खावलायदों आरो जुदि ओंखारोब्ला फैगौ 7 फेब्रुआरि खालाराव हाग्रा बिफाननिफ्राय होखारनाय एबा गोख्रों एक्सन लानाय जागोन होनना नटिसनि गेजेरजों मिथिहोदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बादियै एबा बिथोन बादियै उन्दै बैसोआव हाबा लानाय फिसायफोरनि सायाव आसाम पुलिस बिफाना गोख्रों एक्सन लागासिनो। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव उन्दै बैसोआव हाबा लानाय गोबां फिसायफोरखौ हमगासिनो जायगानि पुलिसा। बेबादिनो उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामनायनि दायाव उदालगुरि जिल्ला टंला पुलिसा सासे बर' सेंग्राखौ खादों। हमजानाय सेंग्राखौ फेरगाव पिस्लापारा गामिनि बिलिफां बर' होनना सिनायथिनाय जादों। दिनै फुंनि 2 रिंगा सोरांसि समाव टंला पुलिस बिफाना न'निफ्राय हमना लाङो बिलिफां बर'खौ। मख'नो गोनांदि सेंग्राया 2 बोसोरफ्राम सिगां सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि सासे फरायफुनाय हिन्जावसाखौ हाबा खालामदोंमोन। आलफा उदांनि सासे गोख्रों लिडारा गावखौ गथायफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आलफा उदांनि सेल्फ स्टाइल मेजर बुबुल चन्द्र बरुवा उरुफे संग्राम असम एबा संग्राम सयकियाया गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय ब्रान्च हेडक्वार्टार्सआव एडिजिपि हिरेन चन्द्र नाथनि खाथियाव फैनानै गावखौ गथायफैदों। उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि हेंथायै गोख्रों संदानदों क'क्राझार पुलिस बिफाना। गिबि मन्थ्रिनि बिथोन फोसावनाय उननिफ्रायनो क'क्राझार पुलिस बिफाना गोख्रोङै राहा लादों। क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रोङै संदानना हमदों पुलिस बिफाना। संदाननायनि गेजेरजों क'क्राझार पुलिस बिफाना गोबां उन्दै बैसोआव हाबा खालामनाय एबा जानाय फिसाय आरो न'खरनि बिगोमाफोरखौ हमनानै लाबोदों। मख'नो गोनांदि दिनै क'क्राझार पुलिस बिफाना गासै 7 सुबुंफोरखौ हमनानै पुलिस थानायाव लाबोदों। बिनिनो 7 फिसाय आरो 11 न'खरनि बिगोमाफोर। ओरैहाय चिरां जिल्लानि बिजनियाव 11 उन्दै बैसोआव हाबा खालामनायफोरखौ हमदों। बिनिनो सासेया बर' सुबुं। हमजानाय बर' सुबुंखौ 7 नं गोजोनपुरिनि अलिसिया बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।